पुटु सनाया नोंसोरनि पुटु बाजैया हा ब्लेक गानलायना फैदो गस्लाया दामिथार नामा एयारपर्टनि दै लोंनाय स्टाइल माबायदि दै मोनलोङो दै फ्रियाव मोनलोङो आरो बायना लोङाबा बे गलांनाय दैयाखौनो मोनलोंफिनाखैथ' खुलुमबाय जम्मुनिफ्राय न'आव थांगासिनो दङ बेनिफ्राय आं दा जम्मु एयारपर्टआव मोनाबिलि समाव जम्मुआव फ्लाइटआ मोनानि 8:20निफ्राय गैला आंनियानो लास्ट फ्लाइट मोनानि 8:20 बेनि उनावहाय जम्मुआव हरावहाय फ्लाइट बिरा बेनो लास्ट दा आङो जम्मुनिफ्राय दिल्ली मोनहैगोन दिल्लीनिफ्राय सोरांनाय लोगो लोगो फुङावनो गुवाहाटीनि फ्लाइट बाव फ्लाइट सिंनि लाइटफोरखौ लागायजोबाखै खोमोरनानै होदों खोमसि जम्मु जम्मुआबो गिदिरथार माथो बिराद गिदिर दिल्लीयाथ' आरो बुंनो नांला हराव माबायदि नुगोन दिल्लीखौ दावखोगासिनो फ्लाइटआ दावखोगासिनो आरो सिदा जालांदों जम्मुआ फिसा नङा बिराद गिदिर माथो बाबा दिल्ली बापावै माबायदि नाय हराव माबायदि नुयो आलादा नुखायो मेन लामा बे टाउननि माबायदि बाबा बे गोज्जाथारा मेन लामा बे बांसिन गोज्जा नुनाया मेन लामा बे गारियानो गोजा माने मेन लामाया ओ भगबान बेनो जाबाय दिल्ली बाबाव मेन लामा नै दिल्ली माबायदि नुयो बाख्लायबाय र' माबायदि बेवहाय मा गोसोम जाखो दै दं नामा बेवहाय दै थानो हागौ दै ना दंफांसो जाखो मिथिला मेन लामाया बोरै जायो अयथासार गारि माने मेन लामाया माबायदि नुयो गारिया नाय आरो बेसेबा गरम 36 डिग्री फाग्लासो अयथासार गरम वाव दिल्ली मोनबाय बाख्लायबाय दै जेम मोनजोबलाङो बाख्लायबा दिल्ली टार्मिनेल 1 मोनफैबाय 1 हराव माबायदि नुयो वाव बाख्लायबायलै हाय साखाया गलांबा ओरैबायदि स्पिडआव हे भगबान बाबा भाई साखाया गलांनो गोनांबा खनसे फेल जालांगोन भाई ओरैबायदि स्पिड माने जम्मुनिफ्राय दिल्ली मोनफैबाय टार्मिनेल 2 हरसे उन्दुनोसै टाइमा जाथारबाय 10:30 11टायानो जाबाय 10:30आवसो फ्लाइटआ दिल्लीनिफ्राय गुवाहाटी हारसिं बेफोरबायदि उन्दुना थानो हायो बिन्दास बरिया उन्दुना थाहैनोसै सोरांनाय लोगो लोगो गुवाहाटी मोनहैनोसै फुंबिलि सम मासे दावराव ट्रेक्टरालाय टार्मिनेल 2 निफ्राय फुंनि 4टा दिल्ली
27D आगोलावसो उल्था फैबाय आं उनजों उनजोंसो फैबाय आङो फैयै फैयै लोगो मोनफैबाय आंखौ लांनो फैदो गुवाहाटीयाव पुतु सनाया नोंसोरनि पुतु बाजैया हा ब्लेक गानलायना फैदो गस्लाया दामिथार नामा दामिनि नुदों माथो 300निल' बायना होगोन दे आं अनलाइनाव गरम बोथोरनि बायना होगोन दे आं सिन्था खालामना आं नायना होगोन आं सिलेक्सन खालामगोन फ्लिपकार्टआव दामि नुदोंथ' बे बाराव मानसिखौ गस्लायाबो समायदो 300निल' 300नि ब्लेक गानलायदो लंपेन्टआबो ब्लेक आच्छा गथाय ब्लेक ससमायाबो ब्लेक बिचाराया फ्लाइट गाखोफेरबाय नोङो गाखोफेरनो मोनाखै अनथावथावनो अब्ला र' नोंखौबो फ्लाइटआव दैखांगासिनो दं आङो फ्लाइटआव नों गाखोनो मोनाखैना अब्ला नोङो एयार हस्टेस होनना खोनाबाय थाग्रा थाया खोनायोना एयार हस्टेस सिख्लाफोरा एयार हस्टेसाव साख्रि मावगोन खामानि मावगोन होननाय खोनागोना खोनाया नोङो हा कलेजफोराव नों स्टुडेन्टफोरखौ सोंनांगो नोंसोर मा मावगोन होनना सोरबा बुंगोन खोमा एयार हस्टेसाव मावगोन होनना हा मावानो एयार हस्टेसावबो माने गोबां आलादा खामानि थायो दा जेरै फ्लाइट सायाव थांग्रा समायना सिख्ला देलायग्राफोर नोंथ' नुवाखै खोमा नुवाखैना फेसबुकाव नुयो हा बिसोरबो गोबां खामानि मावनांगो गोबां मानसियानो मोनथियाबो जानो हागौ माने एयार हस्टेसाव मा खामानि जायो बिराद खामानि मावनांगौ गोनां जायो बिसोरो मिथिबाय नोंखौ देखायथारसिगोन आं बे साननैसोआव नों टाइम मोनब्लानो आं नोंखौ एयारपर्टआव लांनानै बबावबा फ्लाइटआव दैखांनानै बबावबा नोंखौ बेरायनो लाबोगोन आं हा गोबां खामानि थायो बिसोराबो मिथिबाय नोङो देखायगोन आं समायना सिख्लाफोरा फ्लाइट सायाव मा खामानि मावनो गोनां जायो हा दा आं नोंनो खोन्थाथ'ला बैसागोआ बोरै थांखो हा आं सानदोंमोन बैसागोआव नोंनो जम्मु काश्मीरनिफ्राय आपेल गोथाव लाबोनानै जाहोनो गैया टाइमानो जायासै आंना आपेलबो लाबोनो हायासै आख्रुटबो लाबोनो हायासै जेबो टाइम जायासै बैसागोआव बबाव बेरायाखै हारसिंहाय दिनै गुवाहाटीयाव फैबाय दस' बेरायनो आंखौ लांनो फैनायजों लोगोसे बोथोराबो ओरैबायदि मोजां थान्दा गुसु बैसागो बोथोराबो बारग'लांबाय एलबाम बानायनो हागौमोन सानैजों बैसागोनि मोनसे स्रायनो मोसानो रोंना रोङा सिङानो बाया खोमा सिङानो बाया खोमा सिंबायो अके जागोन सिन्था खालामनो बोथोरा जोबोर मोजां जियानो जा दिनै लोगो मोनफैबाय पुतु सनाखौ पुतु बाजैखौ नोंसोरनि गाबोननिफ्राय लागातार भिडिअ होसिगोन आङो बेरायसिगोन सम मोनोब्ला बबाव थांनाय जायो मोनथिला क'क्राझार थांनाय जागोन चिरां थांनाय जागोन नायनोसै तेजपुराव थांनांगौमोन लिसु बिफां लायनो खोनाबाय तेजपुर लिसु दंफां लायनो थांनांगोन तेजपुरनि लिसु गायनांगोन जियानो जा मोनफैबाय फैयै थाइबायना जोंहाबो गायनांगौ जियानो जा फैयै मोजाङै मोजां मोनफैबाय लोगो मोनफैबाय आंखौबो लांनो फैलायदो गोसोम गाननानै खावलाया गिदिरसिन जाना थालायदो बोथोरा मोजांथार अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द